Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आंनि बे भिडिअआ माने आङो जेब्ला हस्पिटालाव थांदोंमोन हैदिनखालिनि लास्ट भिडिअ आरो बेयो माने आङो इडिटबो खालामस्लाबनो हायासै हगारस्लाबनोबो हायासै आरो माने जे दिनखालि आङो बे भिडिअखौ बानायदोंमोन इदिनखालिनो माने आङो हस्पिटालाव थांनांदोंमोन आरो मोनायावहाय ओमफ्रायो आङो बेवहाय आंनि लाव ना ओमफ्राय ना बाथोन संनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायदोंमोन आरो आङो नैबेखौ माने माखासे बाथोन बानायगोन ओमफ्राय बै माखासे फार्स्टआव एवनायखौहाय आङो लावजों संगोन आरो माने बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। Rỉ chứ làm sao được. लोगोफोर आङो माबाखौ ना बाथोनखौ माबोरै संदों होनोबा दाथ' आङो दै होनानै दोनबाय फार्स्टआव आङो थावखौ एसेल' होदों आरो ओरैनो ना मेजेमखासो नालाय बियो आंनि नाया ना मेजेमखायनो आन्थाखौ एसेल' होबाय सामब्राम खामनो आन्थाल' आरो ओमफ्राय सामब्रामखौ एवग्रोबाय ओमफ्राय ना मेजेमखौ होग्रोबाय आरो ना मेजेम थावखौ दिहुनबाय ओमफ्रायसो ना खर'खौ होनानै एवबाय ओमफ्राय बै ना पिस मोनसेखौबो एवखाबाय आरो ओमफ्राय दसे आराम एवबाय संख्रि हालदै होनानै एवनानै दसे एवखांनानै टमेट'खौबो हरबाय टमेट'खौबो हरनानै दसे एवग्रोबाय एवनानै आरो बै माबानि मेजेम थावाथ' ओंखारबायना ओमफ्राय नायाबो एसे मोजां खामफ्राम जाबाय हेलाबा आङो मा होनो एग्लिबाय आरो नाखौबो ना बिसोरखौ एग्लिनानै टमेट'खौबो एग्लिफाबाय एसे ओमफ्राय सामब्राम गुफुर एसे होबाय मस्ला एसे होबाय ओमफ्राय दा दै होनानै दोनबाय आरो मोनसिगोनानो आरो बे दैया रानजोब्बाथाय दैखौ माने आङो फोरानजोबनानै बिनि थावखौ ओंखारहोगोन आरो दुन्दिया होनानै खांजासिगोन आरो गोदौगासिनो होनो दायो एसेल' होदों आरो नाखौथ' एवखाबाय नालाय ओमफ्राय माने खर' नालाय सिंफ्रावबो एसे मोजां मोननांगौना ओंखायनो दै एसे होबाय आरो नाजों लावजों जानो सोर सोर गोथाव मोनो आंनाव कमेन्टआव खिन्थाहरदे नोंथांमोना आंथ' जा गोथाव मोनखायो हासबेन्डआ अमा लाबोनो ना अमा बेदर लाबोनो ना लाबोनो होनदोंमोन आरो अमा बेदरजोंबो गोथाव जायो नालाय लावजों ओमफ्राय आं होनबाय अमाखौथ' जागासिनोआनो ओंखायनो नाखौनो लाना फैदो ना जायैया गोबाव जाबाय होननानै बेनो नाखौ लानानै फैबाय आरो हासबेन्डआ रुप सान्दा आरो नाया मोजां एग्लिखाबाय आरो एवनायावनो दैखौ आं एसे गुदुंखौ होदों आरो मोनखाबाय नालाय ओरैनोथ' खोस्लियाबो माजों एरदों आं गोबाव खोबनानै दोननोसै आरो बेखौ गोदौ होनानै मोनबाय आरो बियो बानलु एसे ज्रोब होनांगौ आरो बाथोनसो नालाय बियो बाथोन एग्लिनाय ओंख्रिया मोनबायानो दुन्दिया होबानो खांजासिगोन आरो मोनबाय बन्द' खालामसै आं